Makanya aku biasa yang gigi semlele. Nih aku dari apa tuh tidur na? Nangga? Mobil kerana. Bye bye. Sana sana ada kemencina. Oh, jangan. Hello viewers, welcome back to my YouTube channel Meenakshi Field. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। सासेयाथ' एकेबारे बिजि माने जोङो लोगो लानि आंनि हाबा जानाय लोगो सासे दं आरो बरमायाव हाबा जाहैदोंमोन इनिबो मोनसे ब्लग भिडिअ बानायदोंमोन आं खेबसे सिगांनो। ओमफ्राय इसानिनो बाजिलानि रानिनि बार्थडे जानो थांनो नागिरदों जोङो साथाम आरो सासेया सिगां साइकेल नारलांग्रोबाय थांना फैनोसै दा जि लिंहरगासिनो थांनो बाबायमोन सान्दुं गोसा ओमफ्राय साइकेलबो थोआखै ओमफ्राय लोगो सासेनिफ्राय लाना थांफानो नागिरदों साइकेलखौ थाबायलांगासिनो जों दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो आरो ओमफ्राय दखानाव हाबदोंमोन नै सोलाबाय गरम ना ओंखायनो ओरैनो फिसा फिसा सिनिस बायदि फ्रक गांसे लाबाय One hour later. Running saya birthday gala. Rane, Helena ne. Si cute ka. Helena, nanggo nengna? Nanggo? Mobil ke nanggo? Malah biman ini kan. बयदोबो थायोलै गथ'आ सोरनि नाम्बार होनदो गरमा मिथाइ जुसो दा आं बांद्राय गरमखाय जुला नायबाय थानोसै बादुलि थाखायनो मालाय आं नै इयाव फै मा जुबाय थानोसै इसोरो मान गरम जादो आयु माने आं जुनोनो हाला आरो गोलोमजोबदो बांसिन इसोरबो गोलोमथाराखै नोङो इदि गोलोमनानै बायदि फैगारबाय आं इदि गोलोम मिथाइ जुना ना बुनाय जागोन इदिबा सोर जागोन आं जाजोबगोन रावबो जायाबाबो इयो अयनाय जाजोबग्राय आंनि माथादो मार गरम ओमफ्रायो बेसेरिखौ आथिमंगलनिफ्राय उननिफ्राय दिनैसो लोगो मोनदों आरो खबरा मोजां ना ओरैनो मा जानदों आइया मा जानलांदों दे बिराद मावथि होमबा खैना गोदानखौ देखायाबासिनो लालाया होमबा लाजिसोबाय गावबा गावनि हाबाखौ सानदों आं जा बुरै बानायसिगोन हाबानि माबाखौ ब्लगखौ नेवथा जानायावबोथ' दोनखायो नेवथा जानायनियाबो आं लायासो बानायजोबासो बानायजोबासै जाथ'बाय नै ओमफ्राय केक हानायाव मोनखायासै आरोना दहाय हाखांबाय मालाय
जोंनिया अबाव जानो ना गथ' गथाय दोंहाय थाब फैसै आरो माने रागना थानाय गोजा नामा अमाया माबायदि लाङो बिबार दोनगासिनो हाबासो गाबोना दालाय नोंसानि आबैया गथ'फोरनि जाथारनिया बारदावला सारसिगोन आंनिसो बारदि जाबाय पाइनापोल खोनालै पाइनापोल मोदोमदो आंनि मानसिफोरखौ नालेंखर बासिनो लाबोदो ओ लाजि सोबाय आब' जाखांबाय बुद नै माने इसानि मेन न'आवसो फैदो आरो जोङो बार्थडे जानो इसानि मेन न'आव ओमफ्राय ओजा बिहावनि न'आव नङा बेयावसो जोंनि फिसाजो आरोना रानिया लेलेहा हाला नै एबार माने गाबदों गथ'आ सि हारसा मोखांखां सोरनि लादो होननाय बिमायानो साइज बिफाया साइज गन्थं गोलाव नालाय मालाय आरो सिख्ला देरबा साइज जाबाय हाला गरम ना इलालाय जागासिनो थानोनो उहाजोब्बाय मालाय जि इयाथ' आरो मा होनबावनो सना गना गानफबजोबनानै ओमफ्राय जोंखौ हासबेन्डआ बेसेबा अनसुलाखा नालाय गानफबजोबथार अनबानो गानफबजोबजायो नुवाखै आंखौ बेसे आं गिदि सोमलेले नोंहा जेरै हाबा जाबो दिरो आरो ना नायनोसै होनलाय माबायदि मोनहैयो मंगलसूत्रखौ एसेसो बायनाय गान आसानखौ एसेसो गान फाल्लासे नामा खथाया गोदोरला सिन्दुरा दालाखेला बुज्रा सोंगोन नोंसोर थाबा मिनिनो हालायो ना एमान गोबावजों लोगो मोनाखै आथिमंगलनि उननिफ्रायनो जानायाव लोगो मोननायानो ना जा दल' थादोना सानैसो थाना खेबसे स्र' आलासि जाहैनोसै इसानावबो आव गोलैसिगोन सियारा गोलै माने लोगोदो सियार मोनसेयावनो ज'नांगोन आं मिनिनो गारजोब्बाय दा आव गोलैसिगोन मोनसेयावनो सानै ज'दो Much later. बिमा बायदि होनलाय थांसैदो रान दे गाबहाङा आं मोदै गजोब्बाय ओमफ्राय लांबायलै जिथि अ दे आयौ थांसैबा अ थांसै थादो थांबा माथो दे थाबासै दे ओमफ्राय दे नै बाय बाय होनलाय लोगो मोनलायला होनलाय बाय बाय साननै साना लोगो मोनसिना अ जाना थांबा बेसिरि दाबो ओंखाम जाथ'वाखै दा जादो दे जाना थांनाय जाबाय आरो माने मोनालांसिगोन ना जों ओंखायनो थांग्रोनोसै साइकेलसो नालाय नै